गारिया लोमजोबबाय जोंनि थाखाय साथा लाबो बानाया जोंहा नै जानानै दंसै बेबो लोमनो बावला आरो ओंखाम संग्रायाव लोमजोबसिगोन जोंनिया डेन्जार हेलौ गाइस आंनि बरो क्रिएटर इउटिउब चेनेल आरो मोगथां बर' क्रिएटर बयखौबो बरायनानै लाबाय आरो ना नैबे जुब जुब अखानि गेजेरावब्लाबो फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय नै जोङो दैबाना नायनो थांगोन आजाजों आंजों आजाया दा आंजों बाजादों मिराना दैबाना नायखांबाय आरो दाना जोंबो आजाजों आंजों नायसिगोन आरो मा दा बानाया जोंहा नै जानानै दंसै बेबो लोमनो बावला आरो ओंखाम संग्रायाव लोमजोबसिगोन जोंनिया जोंनि थाखाय साथा लाबो जोंनि थाखाय साथा लाबो ने आजाने जोङो दैबाना नायनो साथा लाबो नै हलि बायदि सिजोबबाय ओइ सेस माराम खाजोबसिगोन सेस खरिया बायबाय सेस नै बोलै जाबावनांगौ सेस ini gedungnya आरो मोनसे दुखुनांथाव खौरां होननानै मिथिनाय जादों ने आबा ने मोनसे दुखुनांथाव खौराङा जाबाय जोंना गारिया लोमजोबसिगोन जाहैदों ओइ जे सेस लोमबाय सेस गारिया लोमजोबबाय बोरमायाबो गोजौआव गाखोनानै दं आरो ओरै फोथार सोथाराबो लोमजोबबाय जा डेन्जार सासे दैबाना नायनो फैबावबाय नै जोंहा ने दैबाना नायना नायखाना फैखांबाय नोंहा बेसे गिदिर नुखो दोनाखौ हान्थुसे जादों आयौ आलासिबो दंफैयो नै जोंहा ने बागि ने जोंहा आजाजों आंजों नायनोसै दैबानाखौ ने थ' लामायाव नायगोन दाना दैबाना नायग्राफ्रा बुरजा जाथारबाय नै ओइलाय ओरैबो सासे दैबाना नायग्रा ओइ सोरबा दैबाना नायग्रा आरो जोंबो ने बुरजा जाथारबायलै ने नोंबो नायगोन ना दैखौ आयौ ने दा आजायाबो नायगोन ना आजा ओइ गेदेर जाबाय दैया लामाखौ लोमथारसिगोन ने बे बोसोरनि बेनो देरसिन बाना जासिगोन नामासै हे मुसखायदों आदै हा दासो नुदों नै फाखन गिदिंलायखायो ओमफ्राय ओइ बिदि गान नाङा मैलायाव मानो गादों मैलायाव ना बार दावसिगोन थास' बिबार जानो मोजां जागौमोनलाय दिनै ने जेखि जायाथ' दै बानाया जोबोद देरलाबायबाय जों नुबाय आरो माने जा नों माबायदि नुखोलाय हा आजाया माबायदि नुखोब्रा दैबानाखौलाय बुजिनायसो नुबाय नामा नोंहालाय सास जारलालै जेखि जाया दैया देरदों आरो हाबाय थाब्रावबा देरसिगोन आरो ना मिरान
मा बेखौ इले खिन्थाबायना बाजानायसोलै आं बाजादोंसोलै मालाय सायाव थानासो नायला आं होनदो ने खम जारला जेखि जाया हानाया मोजांबो जादों गोबावथार हाया हला थादोंमोन बे हिसाबै हानाया जोबोद मोजां आरो हानायखौ जों जोबोद मोजां मोनदों बानायानो जायाथों माने जानांगौसो माने माइफोरखौ गायखांनायनि उनावबो दै सोनो हायै बिदि अबस्था जानानै दंमोन माने गोबावथार अखा हायैनि जाहोनाव बान्दोफ्रावबो दैयानो गाखोलामोन दा बिदि जानानै दंमोन नालाय एबारथ' गाखोसिगोन एसे एसे हाबानो थारमाने हाबनो हानाय जासिगोन आरो दैया नै दै लोमजोबनानै थादों जेखि जादोला थारमाने नोंथांमोना आंजों लोगोसे नैबे दैबाना बेखौ नायफानायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो आंनि नैबे सुंद' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय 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 बाय